खुलुमबाय रायजोफोर आरो फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव जोङो उन्दै समाव मिथिया असिया बा बुजियाव गोबां माने किसुमान दुष्ट खामानि मावोमोन नोंथांमोना गोसोआव गोलैना गोलैया मिथिया नाथाय आङो गेजेर गेजेर गोसोआव गोलैनानै आं मिनियोबो किसुमानखौ माने लाजिनायबो मोनो मा खामानिफोरखौ जोङो मावफेरदोंमोन होननानै आंना सानसेखालि स्कुलनिफ्राय फैनायाव आवगायो लामाफोरा माने हानि लामामोन नालाय पाक्का बानायाखैमोन ओमफ्राय गारि खारै खारै अखा हानाय बोथोराव जिं जिंखैजा हाखर हाखर जाना थायोमोन आरो जिंखैजा माने आलि खोनाय रखम दैया माने इयाव जमा जाना थायोमोन ओमफ्राय आं स्कुलनिफ्राय फैबाय थानायाव बेखौ माने आथिंजों गानानै लामा बानाय बानाय बे दैफोरखौ हेगारहोलांबाय थादोंमोन बेयावनो सासे गथ'आ माने जों गामिनिनो फैनानै आंखौ नुबोबाय नुनानै बिदिनो बे सिगां मोनफैबाय नालाय न'आव ओमफ्राय जोंहा न'आव खोन्थाना होबाय जे नोंसानि बाबुआ इदि मावबोगासिनो दङ लामा लामा होननानै आरो जोंनि इन्डियायाव जेसेबां बिमा बिफा दोङो जेन फिसाला फिसाजोफोरखौ खनसे बुवाबा बा फंनै बुवाबा खान्तिखौनो मोना बुनोसो माने जोनोम होनाय रखम किसुमान बिमा बिफाया जि न' मोनफैबाय एख' सोङा हुआ ओरैबायदि आङो बुजादो ओमफ्राय बेखौनो आं गेजेर गेजेर माब्लाबा साननानै मिनिनोबो ओंखारो दुखु मोनो माबोरैबा लासिं सिंबो मोनो बेफोर खामानिखौनो जोङो उन्दैयाव खामानि होनना मावदोंमोन नोंथांमोना मावदोंमोन ना मावाखै मिथिया सानसेखालि ट्राक खारबाय थायोमोन आवगाय आरो लामाफोरा बारा मोजां नङामोन नालाय बारा स्पिडाव खारनो हायामोन लासै लासै थाङोमोन बे ट्राक उनाव बाथाबनानै जोङो साब्रै साबासे माने उन्दै उन्दै गथ'फोर बहुद गोजान थांबाय थादों ओमफ्राय मोनसे दलं गोजौ दलं दंमोन बेयाव माने लाखिहां खालामो एसे माने गोजौ नालाय स्ल' खालामो गारिया ओमफ्राय खालि मा जानाय बियो माने स्ल'खौनो खालामासै पुरा स्पिडाव माने थांबाय थादों ओमफ्राय जों थाङै थाङै खमसे खम 4-5 किल'मिटार गोजानाव मोनहैनानै ओमफ्राय मोनसे जायगायाव जोङो ओंखारनानै लासै खालामनायाव ओमफ्राय बेनिफ्राय जोङो थाबाय फैनानै न'आव फैनायावनो मोनाफैदो आरो मोनाफैनायाव बेयाव जोंहा बिमा बिफाया माने सिगांनो नागिरखाबाय दंना गैया होननानै अबेयाव थांखो अबेयाव माखो मोनालायबाय गथ'आ दाबो न'आव फैयाखै होननानै ओमफ्राय गामिनि मानसिफोरा खोन्थाबाय नोंहा ओरैथोर इसोरखौ गारियाव बाथाबना थांनायसो नुदोंमोन इ खालिबो थिगसे बुजादो आसलते जोङो किसुमान दायफोरखौ बा किसुमान गोरोन्थिफोरखौ मावबासो मिथियोना नेक्स्ट टाइम जाहाथे बे गोरोन्थिखौ जोङो मावा आरो न'आव बेफोरखौ आसलते बुजायना खोन्थाबानो जोङो बेफोर खामानिखौ मावा गारा थायो जे खनसे मावबाय जायखिजाया नेक्स्ट टाइम बिदि माने भुल खालामनांला बिदि गोरोन्थि खालामनांला नाथाय बिदि गैया जोंनि इन्डियानि होनबानो आजिखालि बिमा बिफाफोर एसे लेखा फरा गोनां जाहोलांबाय गथ'फोरखौ माने बुजायनानैनो माबानो गिरो आसलते जोंनि बिमा बिफाफोरा मोनथाम रोखोमनि बिमा बिफा दं किसुमान बिमा बिफा दं माने गथ'खौ जि नांगौ बेखौनो होफैगोन माने बिराद माने माबा खालामो खर'फोरखौ फेदेरो आरो मोनसे दं माने गुरुत्तआनो गैया फिसालाया सोरजों लोगो जादों सोरजों लोगो जायाखै बिदि एख' गुरुत्त गैया आरो मोनसे दोङो माने फिसालानि बाथ्राबो खोनासंगोन फिसाला फिसाजोनि बाथ्राबो खोनासंगोन गावसोरबो मिलायनानै रायलायगोन जाय माने दाबायदिनि बिमा बिफाफ्रा बेबायदि सोमोन्दो जाबा मा जायो फिसाला फिसाजोफोराबो माबाफोर गेदेर गोरोन्थिफोर मावबाथाय बिफा बिमानि सिगाङाव खोन्थानो गिया लोगो बायदि माने रिलेसन मोनसे थायो आरो जायखिजाया दाय मावबाथाय बिसोरो बा जायखिजाया माबाफोर घटना जाबाथाय बिसोरो मा बिमा बिफानो खोन्थानो गिया जोंखौ ओरैनो बिदि बुबाय थायोमोन आरो बिनि सायाव बेबायदि किसुमान बाथ्राफोरखौ जोङो लाखुमानो गोनां जायो खारन सिगांनो जोङो सानना थायोमोन जे खोन्थाबा बुजागोनसो बेनिफ्राय खोन्थायैयानो थाब आरो आं मोनसे माने खामानि मावोमोन आवगायो ओइ
मोनसे कालभार दंमोन बेखैजा माने दै बोहैबाय थायोमोन एनि टाइम एसे दैलां टाइमाव ओमफ्राय आङो बेयाव माने मा खालामो बोरमा फिसाफोरखौ हमनानै गारना होयोमोन होननानै ओइ खर'खैजा थांनानै नायहैयो ओंखारबोदोंना बोआखै बेसेरा बोरमाया आङो खनब्रै खनबासो बे खामानिखौ मावदो ओमफ्राय दा आं भाबियो बेफोर आसलते बिराद अयथासार बा बिराद पाप खामानिफोरखौ सोरबा जुदि आंनि भिडिअखौ नायबाय दोङो उन्दै गथ' नोंसोरो जेब्लाबो बेबायदि खामानि दा माव बेफोर खामानिखौ मावनो हामा आसलते माने आं मावनानै एसे इन्टारेस्ट मोनोमोन आसलते बयबो गाज्रि खामानिफोरखौ मावनानैनो इन्टारेस्ट मोनो मोजां खामानि मावनानै बहुत खम मानसियानो इन्टारेस्ट मोनो मानोना गाज्रि खामानियावसो इन्टारेस्ट दङ मोनसे बे बोरमाखौ एखैजा गानना हरबाय एखैजा नायहैबाय मोनसे इन्टारेस्ट दा मोजां खामानिखौ जोङो उन्दैनिफ्राय मिथियानो मा मावनो मोजां खामानि बेबायदि माब्लाबा बिफानि पकेटनिफ्राय फैसा खावनाय माब्लाबा जोङो मिथाइ जानो फैसा गैयाबाथाय ओइ हारसाफोरनि बांगालफोरनि मोसौखौ लाबोनानै फुवाराव हैबा थाइनै फैसा मोनो बेफोर खामानिखौ जोङो उन्दैयाव मावोमोन दा माने गेजेर गेजेर भाबियो आङो माब्लाबा ओरैनो जना थाबा माफोर खामानि मावदोंमोन बेफोरखौ होननानै थाइनै थाइसेनि थाखायनो जोङो मालायनि 10 थाखा 15 थाखा माने लस खालामनो हायोमोन ओरैनो मोसौखौ सोरहानिबा माइ बारियाव होथिंना लांनानै माइखौ एसे जाहोबाय जानानै ओमफ्राय लाना फैनानै ओइ मालिक लोङा खोन्थाबाय नोंसोरनि माइखौ जाबायदोंमोन हैना फैनो दे फैसाबो माने खुसि थां हैना फै फुवाराव फैसा मोननायखौ मिथाइ जाहैथां बिराद खुसि मोनोमोन बेफोरखौनो नोंथांमोना माब्लाबा मावनानै मोनदोंना बेफोरबायदि खामानि मोनदोंबाथाय आंनो कमेन्ट्स बक्सआव लिरनानै हर नोंथांमोना माबायदि दुस्थ' खामानि मावदोंमोन माबायदि नोंथांमोना बिमा बिफाजों बुजादोंमोन ना बुजायाखैमोन गतिके भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।